हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबोलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन ओमफ्राय मादैया नै गामियावहाय भर हैनो थांदों बेरे फुंजानि 8थायावनो थांदों दे जोङो बोराय बुरै ओमफ्राय बेहायनो ज' जिरायनो दं गामिनि बेवाइ ओमफ्राय बेहायनो आंखौबाथाय जि एदावनो इन्टारेस्ट मोनो नालाय बिसोरबो ओमफ्राय आंबो बिसोरजों माबा माबि एदावना एसे इन्टारेस्ट खालामनानै जिरायबाय आरो भर होनो फैबायहाय जोंहा गामियावनो जोंलागो बाथाबारि एलपि स्कुल नै जोंहा भर होखांबाय ओमफ्राय नै होबाय जोङो मेगन मोसेबना होलाबायबाय आं बबाव थुखोथाय मिथिला जों मिथिया बबाव थुदों बरिया खेबखावलाजोबनांगौ मानसिफोरखौ खेबखावनानै जिख्लाबजोबहोनांगौ मालायनो फिथा हमदों जालांसैहाय एसे मोननाय दंना गैयाब्रा आयौ दावरावथार जानोसै दे ओंखाम उखैथारबाय हा ए आयै आया खावनाया गाखोआबा माथो अबावथो मोननांगौ ना गोरलैखौलाय आं लानायमोन मालाय आहा एम्फौ बायनानै लांसै नै एम्फौ आयु जि गिदिर ना आयु मोदोम गोनांथार नै मोदोमथार गोथाव जागोन फिथा जानोसै दे गुबुननि जाया फिथा जानोसै हनै खेनानि माबा लांखाव कन्टेक्ट खालामनाय साहा मोनबायना ओंखाम सङाखै बेनो आंखौ डिस्टार्ब खालामदों बिदि थाङो जों सानदों होमबालाय नों ओंखाम संनानै जानानै थांदो नांगौ जाला साहा हरदो मोनाखै गोथाव जाथारदों बहर होनानै फैबाय दे लोगोफोर दै बहर होना फैबाय एकदम मेगन मोसेबनानै थुनानै फैबाय आङो एम्फौखौ एवबाय नै आंहा मैथाजों संसै मैथाबो खानानै लाबोदों हजों गामिनि न'आवहाय मैथा लाबोदों ओमफ्राय बहर हैनो थांनाया मा मोनबोदों आंहा बिजावजालिया मा हरलायखो दै जि मोजां बुस्थु हरफाबाय आंनो दै होनानै फोमोनग्रोनोसै ओमफ्रायसो उनाव मैथा होनोसै लोगोफोर दै एसे होबावनोसै दैया रानबायानो मैथा होनोसै मैथा होसनबाय मैथा एम्फौ दै होनोसै दै होनानै फोमोनखानाय एसे हरबावनानै गोदौ होनोसै मैथा एम्फौ हेल' सोनाफोर ओंखाम जानोसै मादैया ओमफ्राय बहर हैबाय एम्फौ लाबोबाय एम्फौ मोनबोदों बहर हैनानै ओमफ्राय मैथाजों संबाय जाबाय आरो मैथा एम्फौआ जा मोदोम दं लोगोफोर ओमफ्राय नैबे बिथै बासिसोहाय बिथैया एम्फौआ गोदै गोथावथारहाय मोदोम गोनांनो लान्था खनसे जाहांबायना
बानलु गोजा न'नि बानलु एम्फौनि खुन्दुं ha आङो बुहुदखौ न'निफ्रायनो लाबोआखै हजों गामियावनो दं गामियानो खाथि खाथारना जोंना बेनो टाउन बेनो गामि लाबोआखै आं बाबुनाव खि थांनाय जायो बेखौ ओरै लांलाय ओरै लाबोला नांगौबा थाङै थाङै हैगोन होननानै लाबा देनां फिसाफोर लेखा फरायखांबा आंबा खि थांनाय जायो गामियाव बुंनो हाया लाबोला आं खाथि खाथार जोंना टाउननिफ्राय गामिया गोसाथार गिलासखौ होबाय दोननानै लाखिबाय आङो ओइ मा बे न'आव सोनदां गिलासा दै सेरनानै लाखानाय गिलासखौनो बावबोबाय लायबा थाबथानोसै बिमाया फ्रिजनि दै गुसु फुङावनो हैनानै फैबाय आं बहुदखौ लोगोफोर फुङावनो थांदों 8थायावनो होलाबायबाय आरो जेखौ मोजां मोनो मोजां मोननाय मोजां मोनि जेखौ होनांगौ बेखौ होबाय बर' नालाय बर' बयबो बर' बयखौबो मोजां मोनो होबोबाय सोरबा सासेनो लोगोफोर जा गरमलै आं फांखा होनानै जानोसै हाला ओमफ्राय